बेनो बैयाव दोननाय बायदि गिदिना नै बेनो गंसे खिफि गुलायनाय होनां साला सुलाफ्राखौ हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय नै जोङो थांनो ओंखारलायबाय दायो गुबुन दाबसे जायगायावहाय बहाय जाय जायगायाव जोङो थांनो नागिरदों बे जायगायावहाय ओरैबायदि गावग्रा आइजेंफोर नोंथांमोना नुनो मोनगोन मानोना बेखौहाय गोदोनि प्रेक्टिसनो ना ब्रिटिशनो बै समावहाय गोदोनि आमोलाव बाहायनाय आइजेंफोरखौ बे जायगायाव दङ होननानैहाय मिथिनो मोननाय जादों नंगौ नामा बिनिखायनो जोङो दायो बेखौहाय नोंथांमोननो देखायनो होननानैहाय थांनो ओंखारबाय बेबो ब्रिटिशनि मानसिफोरखौ गावनाय नङा जोंनि इण्डियान मानसिखौ गावनाय आइजें नोंथांमोना बेखौ नायनोब्ला रेडि जादो सान्दिया सनिया मोना मोसागोन जाहैबाय बे जायगायावनो हाय लोगोफोर दा जोङो बास नेनानै दं बास स्टपआव जों मोसाहैनो नागिरदों पाटनायाव माबायदि हायलालाय हुलालाय मोसायो दा एसे ससे दिन्थिफानायसै नोंथांमोननो ओइ फैबाय हनै बासआ फैबाय जोङो खैस्थुमा गोलैथारबायमोनलै लोगोफोर जोङो डाइरेक्ट ओंखारनानैहाय नोंथांनो देखायनो सुरु खालामनोसै खिन्थु भिडिअआ पार्ट 2 पार्ट 1 फैगोन गोलाव जायोब्ला पार्ट 2 खौहाय सेकेन्ड चेनेलाव होनाय जागोन पार्ट 1 खौ फार्स्ट चेनेलाव होनाय जागोन दा थाथ'बाय लोगोफोर दसे समनि थाखाय दायो सौफैबाय लोगोफोर चिरांगा पाटना बास स्टेशनावहाय बेनो जाहैबाय बियो गभर्नमेन्टनि ओमफ्राय बैथिंजोंया प्राइभेटनि दा जोङो थांनायसै जायगायाव थाबायनो मेंलायबाय लोगोफोर दासिमबो मोनहैया मन्दिर बायदिफ्राबो नुयो एसे गोजान दंबावोलै अट'फ्राबो जा दाम बिदिलै लाजाया ओंखायनो थाबायबाय जों मानसिया थाबायखानांगौ नालाय बरिया जायगाफ्रा माबायदि इण्डियाननि मानसिफोरखौ गावग्रा गोदोनि आइजें बियो नायहैथारनोसै एबार साला सुवादफोरखौहाय नैबेयावनो बायदि मोनदों आं बर्डार होदिंजोबनाय दंथ' गोजौ बेयावनो जागोन बायदि मोनदों आङो मोनथारसिगोन लोगोफोर सान्दिया मोना सनिया मोना मोसागोन कभार डेन्स मोसागोन बिसोरो फाइनालि पस्ट गैया है माबासो रायलायखांबाय फाइनालि सफैबाय लोगोफोर श्रीरंगा पाटना दा बेनि सिङाव जोङो हाबनानै नायसिगोन मा दङ फैयै सफैबाय जोङो जायगायाव ओमफ्राय दानिया अखा हानो स्टार्ट जाबाय अखा दौरानायखौ जोङो नेनांसिगोन दा इण्डियाननि मानसिखौ गावनायनि आइजेंफ्रा बेयाव दंजोबो जाहैदों मोनायाव फैनायबायदि नुयो नै नोंथांमोनाबो नुदों बेकग्राउन्डआव मोनायाव फैला बे रोखोमनि नुजोबगोन साफा र' नोंथांमोननो बेक केमेराजों आरामसे दिन्थिजोबगोन सिन्था खालामनाङा नोंथांमोना राव नै बारबो बारबावदोंसो है बोरमा होसोग्रासो अखायानो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नै माने मोनायाव फैला बे रोखोमै नुनो मोनगोन नोंथांमोना डिजाइनफ्राखौ सिनारिफ्राखौहाय नोंथांमोननो खिथालांजोबनि आं बेनो फार्स्ट जागायनाय जाहैबाय मोनसेबो गालाङा नै जायगाखौथ' मोनफैबायमोन लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि अखा हाबाय नै आयो जि मोजांमोन जायगाया बेरायनो मोनगोन ना मोनलायथाय ओरैबायदि अखा हाबाय नै डिजाइन गोजासो माथो आंलाय बेखौ न'सो सानदोंमोन गोजाननिफ्राय नाहरनानै न' बायदि नुहुरो दा बैयावबो मन्दिर बायदि दं बेबो डिजाइनसो खिबुजों जेबो गैया बैयाव होनाय बै मन्दिरा सिङाव हाबनानै थाफैबाय जोङो
दा अखायानो नागारा दाबो नै बेनो जाहैबाय गोदोनि आइजेंफ्रा इण्डियाननि मानसिफोरखौ गावनाया बै गोजौआवबो नाहरदों हनै दा थांगोन खाथियाव देखायजोबगोन ओमफ्राय बैयावबो दङ बैखौबो देखायजोबखागोन आं बैयावबो दङ बैयावबो दङ बेयाव गाखोनो लामा गैया हनै बै गोजौनिखौ बियो जाबाय मोनसे डिजाइन लोगोफोर वाव नै बिसिना कभार सं होगासिनो गोदो ब्रिटिशनि समाव ब्रिटिशनो बे समावहाय जोंनि इण्डियानखौ ब्रिटिशनि मानसिफ्रा बे आइजेंजोंनो गावदोंमोन जाहैदों दा बेफोरबायदि नमना खालामना दोनदों नोंथांमोना नायनो हागोन नै आं दिन्थिनि वाव वाव बेफोरजोंनो खिफि गुलायनाय गावलायदोंमोन वाव बोरै गावोब्रा वाव बोरमा हान्जा दिन्थिलांजोबथारनांगौ आङो नोंथांमोननोहाय अखा हानायजों सेस जाबायलै जोंनि थांखियानो बोरमा हान्जाया आयु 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 हाजारथासो दंदां बियो खालि सिनारिल' लोगोफोर नोंथांमोना सानदों जानो हागौ बेखौ न' नाथाय बियो न' नङा बेखौ डिजाइनल' खालामनाय जादों बैखौबो मन्दिर बायदि नुयो बेबो मन्दिर नङा बेखौबो नुयो बेबो नङा बेखौबो नुयो बैबो नङा बियो माने डिजाइनल' बेखौहाय उनजों थांनानै नायोब्ला नोंथांमोना हारासो नुनो मोनगोन ओमफ्राय नै आइजेंआ गावग्राया बेयावबो दं गोदो बेजों गावलाय जाहैदों बेथ' अरिजिनेल नङा लोगोफोर बेखौ नमनाल' खालामनानै दोननाय जादों नोंथांमोना साननो हागौलाय अरिजिनेल नाथाय बेयो अरिजिनेल नङा बेखौ नमना बायदिल' खालामनाय जादों खोनानो मोननाय बायदिब्ला जायगायाबो बेयावनो जादोंमोन बेखायनो बेखौहाय बेयाव दोननाय जादों आरो मोनसे गोगोम दंबावो नै आं दिन्थिजोबाला थाङा नोंथांमोननो दिन्थिजोबाला बेनोमोन लोगोफोर गोगोममोन बे गोजौआवसो जाबाय मोजां दिन्थिनो हायाखिसै बेखौहाय दा बैयाव दङ गंनै बे गंनैखौबो दिखोगोन मोनायाव बेयाव जाबाय गंसेया मोनायाव ओरैबायदि समायना नुयो जाहैदों जोंथ' बेलासि समाव फैबाय 5टा साराय 5टा जाबाय टाइमा बैखौथ' गाखोनो लामायानो गैया नुहैनाय नंले बैयाव गंनै दंबा बेखौ नुबावगोन लोगोफोर ओमफ्राय बैयावबो दङ गंनै अखा सिजानानैब्लाबो दिनैहाय बे ब्लगखौ बानायदों आङो दा नोंथांमोननो ओरै एसे देखायहरबावनो आङो दा आंनि खोनानायावहाय गोदो ब्रिटिशनि आमोलनि समावहाय जोंनि इण्डियाननि मानसिफोरखौहाय बैफोरबायदि आइजेंजों गावदों जाहैदों बे जायगायावहाय आंनि मिथिनायावहाय बेयावबो दङ नमना बैयावबो दोनदों नमना दहाय माखासेखौ आङो नोंथांमोननो देखायबाय आरो देखायबावगोन नेनानै थाब्लानो जाबाय गासैखौबो देखायलांजोबगोन बेसेबांनाखि दं बेसेबांनाखि आइजें दङ ब्रिटिशनि मानसिखौ गावाखै ब्रिटिशनि मानसियासो जोंनि इण्डियानि मानसिखौ गावदों बै समावहाय दा बिसिनि मेथाइ सोलिगासिनो दंमोन केमेरायाबो मोजां नुला लोगोफोर आंना थाबथाजोबसै मबाइलानो जाला गोदानबो बायनो हायाखै दा मा खालामनांगौ जाखो फैसाबो गैया गोदान बायनोबो फुला फुलि नुला बायजोबसै बेनो बैयाव दोननाय बायदि गिदिना नै बेनो गंसे बे गंसे बे जाबाय मेन रड ओमफ्राय बे जाबाय गोदोनि समाव गावलायनाय आङो दहननिफ्राय खिथागासिनो दङ नोंथांमोननोहाय बेबायदि आइजेंजों गावलायदों आरोखि ओमफ्राय बेयाव गंसे नै बेखौबो आङो नोंथांमोननो खोन्थालांनि गंनै स्रें ओमफ्राय बिसोरो बेयावहाय सुट लागासिनो दं नै बिसिनिया दा बेखौहाय दंफांनि बानायना दोनदों आरो नमना बायदि बियो अरिजिनेल नङा गोदो माने बाहुबालि फिल्मफ्रावबो नुयो बेखौ दाबायदियावहाय इउज खालामनाय दङ बे सिस्टेमनि आरो बियो माने नमनाल' बियो अरिजिनेल नङा आरोखि बैयाव गंनै दंबा हनै बेखौ नोंथांमोननो खिथानो बाखि दंबावो ओमफ्राय आंनि भिडिअ'आ जोब्बाय बेखौ खिथाखांबाय थाय ओंखारनाया दानो आंनि हौरैसो थांफिननांगौ लामायानो गैया ओरैजोंला सर्टकाट जाबायमोन नै बाज्रुमनो हागोन ना हायाब्रा मोसागासिनो हनैसिनो बा सान्दिया मोसागासिनो हनै मा मेथाइ मोसाखो सावथाल बाब्राबनाय बायदिल' होबाय
wah sifayaबो केमेरा खेबग्रायानो मोसालायखायोसो kan मावजोबो भिडिअ'आ wah मा मेथाइ मोसाखो मिथिला थेन्दा जोखावजोब्बाय आंनि बैखौ दिन्थिनांगौ बाखि दंबावो आंबो थांनोसै बैजोंसो गिदिंलांनांगौ लामाया बे जायगानि नामखौनो बुङो जाहैबाय श्रीरंगपटना बेनावबो लिरनाय दं श्रीरंगपटना नाइट ना बोरैबा लिरनाय नुदोंमोन आं भिडिअ'नि सिगाङाव नोंथांमोना नुदों आङो मोनसे भिडिअ क्लिप होदों बे भिडिअ'आवहाय नोंथांमोना नुदों अखा सिजा बे ब्लगखौ बानायनाय हिसाबैहाय नोंथांमोननि अननाय लुबैयो नोंथांमोना शेयार खालामनानै होब्लानो जाबाय दा बेनो दा ओरै हाखर गासिनो लाइट दंजोबो नै दै थालाबा मा जायोथाय मिथिला मोनायाव समायना रमायना लाइटजों साथाय होजोबो जाहैदों बेखौहाय बेनो मोसागासिनो दं नै बिसोरना Salma Khan होगासिनो दं जोंनियावनो बडि मोसागासिनो नुबाय दा माबायदि मोसायो अखा सिबायलै खिन्थु गाबोन गगा मोनाब्ला थाबावगोन ओरैनो मा गान मोसादों खोनादों नोंथांमोना मा गान मोसादों खोनादों आंबोथ' लाखामा जाबाय 1 मिनिट दिन्थिबाय आङो बिसिनि शट कभार सं बिसिनि कभार सं मोसानायखौहाय रेडी बे दावहायाव नों जेननांगोन बियो आंनि चेलेन्ज फाग्ला बिदिजों जायो दा गासैबो जाजोब्बाय जोङो थांनो थियारि जाबाय रायजो राजा नोंथांमोननो ससे देखायबाय ओमफ्राय बहुत मजा आया गाइस हाय गाइस बारिश की वजह से सारा भीग गया देखो सारा कपड़ा भीग गया सब भीग गया Oh sorry guys बोलना भूल जाते हैं लोगोफोर अखा हानायाव जोंहा मोसानांबाय दिनै लाखि गैमारा नै ड्रेसआ सिजोब्बाय फैयानो साबसिनखामोन लोगोफोर माइजालि मोनो बेसे मोजां जायगायाव फैदोंमोन ने बानायलाय लाखियानो गैमाराहाय लोगोफोर जोंहा बानाय होनबा नों बानायलाय आं माबायदि आंबो मोसानो सोलोंदों नै एसे स्टेप खालामरा दै नै माइकेल जेक्सननि ओरैहाय माइकेल जेक्सननि होसियालै दुखुना रोबै बिरनायजों बार बारनायजों जाबाय नो फैद'
ले टाइम जाबायनो टाइम जाबाय बन्द' खालामनायनि क्ल'ज आखतारेगा क्ल'स जाबाय लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेखिनियानोसै नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला अननाय होनो दाबाव भिडिअखौ लाइक होनो दाबाव शेयार खालामनो दाबाव चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बिराद खस्थ' मोनदों दिनैनि ब्लग खालामनायावहाय श्रीरंगा पाटना लोगोफोर मोदान जोब्बाय दा जोङो बेयावनो बिदाय लाबाय जय बर' हारिनि भिडिअखौ शेयार खालामनो दाबावथार सान्दिया सनिया बाय बाय लाद' बाय बाय लोगोफोर जोब्बाय बेखिनियावनो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि जादों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर ओमफ्राय जोंनि मोसानायखौबो लाइक खालाम साबस्क्राइब खालाम एन्ड कमेन्ट करना ना भूलेगा दोस्तों चलो अभी बाय गाइस बेल आइकनखौ थुना हो बिगोल चेनेलाव